सेकअप नै मालाय एक्ट्रेस लाबाय सारमोनहा मॉर्निंग मीरा मैम चेकअप चल रहा है हम लोग का 4 सीजन न्यूट्रिशन वेलनेस सेंटर में दिस इज आवर वीकली चेकअप डे हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहोनाय थाबालायबाय नै मादैया बेरे फुंजानि हार्बेल लाइफआव अजन सुजानो थांनो नागिरदों ओमफ्राय दा मादैया खय केजि जायो नोंथांमोनहाबो नायलांदो बेसेबां केजि जायो दा खिथानोसै आङो आं फैनाय जायगाखौ मोनफैबाय बेजों गाखोनांगौ चेकअप चल रहा है हम लोग का 4 सीजन न्यूट्रिशन वेलनेस सेंटर में दिस इज आवर वीकली चेकअप डे हैव अ नाइस डे एवरीबॉडी थैंक यू लोग बानायनो मालाय ओमफ्राय रश्मिनि मा खालामदों चेकअप खालामसै बा नायसै मा जादों जायाखै आं जेबो जायाखै ओरैनो फैदों उखैनाया हाथारलागो ओइ दिबांग सार हाय मीरा मैम मा खबर मोजां आं सेकआप खालामफैदों फै अखाय सेकआपा अखाय दङ सेकआप बोरो सेकआप जाबार फैदो मोजां हेल्थ नांगौ तो फैदो दिबांग सारमोननि निउट्रिसन लाइफ माबायाव मा होनोमोनलाय क्लाबाव 4 सीजन वेलनेस सेंटर नि फै बेसारा बर' पंजाब नेशनल बैंक नि फर्स्ट फ्लोर बेसारा बर' बारा रोङा जि इन्टारेस्ट बर' रायलायबावबाय अन्थाव एसे बर' रायलायगोन सामथिं ना सामथिं सेकआप खालामजानोसै मादैया अजना बेसे बुरजा नायनोसै ओरैनोथ' नायनायाव बारा लोगो नङा बायदि मोनबाय आं एसे माबायाव भिडिअ सेबनाय जाबाय सेकआप खय केजि जाखो मीरा ब्रह्म मेमा सुन्दरी फिट जानो फैदों मालाय 80 जानांगौ 80 कितना हुआ देखो फोटो लाने दं आंना 64 केजि जादों मादैया बारा नङा अजना नैबे आब'खौ लोगो मोनदों नै बिराद खमायबायना आब' नोंहा खमायबाय जा लोदोमोन ना बिराद चेन्ज जाबाय इमान लोदोमोन नोङो एसेब्लाबो सोलायथारबाय ना खमायो लोगोफोर खमायनाया औ नानि खमायो बिराद खमायो एक्सारसाइसआव फै बयबो ओमफ्राय आंबो बारा गोबाव जायाखै दिनै सेकआप खालामदों फार्स्ट टाइम नायलांसै बेसेबांसो खमायनो हायो आंनाबो माबा गैयामोन सेकबो गैखायामोन सेकआबो आंना माने खननै जायो मालाबा सेक मोनलोंलायबाय Hello everyone. Yes. माइन्डखौ फ्रेस थायो बेमार आजारबो माबायो नै जोंना नैबे मेमा सुजालायबाय कय किल' जायो नायनोसै बेसेबां जाखो आब' 84 जाबायना आब' नोंना They lungdu. Thank you. Welcome.
नै जोंहा सारमोनाबो एक्सारसाइसआव होयो हार्बेल लाइफआव नैबे सारखौथ' सिनायखायोआनो मेरला मानसिया ओमफ्राय आंनि हार्बेल लाइफ सार हार्बेल लाइफनि जोंना हिर' नैबे साराबो हिर' जोंबो नै मालाय एप्रेस लाबाय सारमोनहा एप्रेस नैबे मेमाबो मालाय रल नाम्बार 1 दे बेना फिसिग्रा ओरैबादि साइजखा बरियाखा नैबे साराबो फैयो ए नंगौना सार ओमफ्राय सार नोंना मा इउटुबनि नामा नामखौनो लानायनि प्रसाद ब्रह्म हा बिबि प्रसाद ब्रह्म दे आंना मिराबती ब्रह्म 80 मिराबती ब्रह्म औ सार्च खालामना नायगोन दे सारा औ फल' खालाम दे आं थांनोसै बेहाय थाबाय थानो हाला मानो होनना बुंबा बाहाय एसे मिटिं जाबावगोन सेकापनि बागै माखासे खोन्थागोन मम्मी मेमा ओमफ्राय आं थाला थांनोसै औ अके थांनोसै आङो टाइमानो जाया आंहा बिदि थानो नै हार्बेल लाइफ क्लाबा बाहायनो बेहाय पान्जाब बेंक दं हनै गोजौआव पान्जाब बेंक ओमफ्राय बेनो आरो बे सिंजों ओरै हाबलांनांगौ नैबाय खालामबाय एरियाखौ खोन्थाबा लोगोफोर सोरहा अजना बुरजा जाथारदों बिसोर फैनो हागोन मानो होनना बुंबा शेक टेक होयो नालाय ओमफ्राय बाहाय आराम जायो मा दखान खुलिनोसै দোকান যাব আজ শনিবারে দোকান খুলবো না খুলি ভিতর কাম আছে একজন মানুষের বস্তু দিবা লাগে দে আমি তো আজকে খুলবো না দোকান শনিবার पान्जाब बेंक रैसुमै हटेल खाथियाव एकदम एटाच नांजाबनाय रैसुमै हटेलनि रैसुमै हटेल बे ओमफ्राय नैबे बैलाय नैबे नेक्स्ट बिल्डिंआ बेनो सोर अजन खमायनो गोसो फै लोगोफोर एकदम दसेनो खमायथारो एक्सारसाइसजों लोगोसे सेक मोनो नालाय ओमफ्राय बे लोंनायजोंनो ओमफ्राय एक्सारसाइसजोंनो थाब अजना खमायथारो हामो थाब नोंथांमोनाबो गोसो दंबा फैनो हागोन ओमफ्राय गोसोफ्राबो फ्रि जायो ज' लोगो जालायनो मोजां मोनो बेखायनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबाय आरो आं दिनैहाय न'आव थांनो नागिरदों मानसि इउएननि गथ'फ्रा मा प्रग्राम दंथाय ज' हेल' sonapwr मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रियाथ' दामानि मिरामिस मोनथिखागौ दालि जहल मैद्रु ओमफ्राय नाथुरजों दुन्दियाजों सिफ्लेनोसै मादैया संख्रै होखाबाय दुन्दिया बाथोन सिफ्लेनोसै नै दा बे बोथोराव जेबो ओंख्रि थोंख्रि नांलायालै बे दुन्दिया बाथोनजों जि गोथाव खहाबो बयबो जालायबायना जोंना बोथोरा जि मोजां मेसें बोथोरा बानलु बाथोनबाथाय जेबो नांला दुन्दिया बाथोन सामब्राम गोजा बिलाइ नामावसो होमबाथाय बरिया दिनैहाय शनिबार ना आंहा दखान गैया आं बानलु बेगरा गोथावथार दखान गैया ओमफ्राय माबायाव हार्बेल लाइफ माबायाव थांनानै फैबाय ओंखाम जानायाबो लेट जाबाय भिडिअ'आबो लेट जासिगोन sonapwr दिनैनि भिडिअ sonapwr सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो नायलांदों अननानै जोबजासिम गोथावथार
गोथाव लाइ भाजायाबो जि गोथाव भाजा एवनाया गोथाव जाथारदों थाब थाब जानोसै जानानै जाखांनानै दसे रेस्ट लानानै एसे बेलासि बेलासि आं हजोंहाय आफामोनाव थांसै सालाकाथियाव गाबोन आफानि बावगोन ना फुङाव बावगोन ना ओंखायनो दिनै थांनानै हर थाहैखानोसै आं आफामोनाव